खुरसानि खुरसानि माने बानलु बिदिनो संख्रिखौ नमक बुङो नमक बुङो हिन्दी रावजों एसे एसे गोरोबो जोंनि नेपालि रावा आदा नों नेपालि जानानै माबोरै एसेबां मोजां बर' राव रोंखो आंनि लोगोफोरानो गासिबो बर'जों फंबाय बिसोरजों रायलायैनो आं दिनै गावनि बिमानि रावजों लोगोसे नोंसिनि बर' रावखौबो रोंबाय गावनि बिमानि रावजों लोगोसे गुबुननि रावखौबो सोलोंनाया गाहामलै फंबाय गावनि थाखाय जोबोद मोजां नंगौ आदा गावनि बिमानि रावजों लोगोसे गुबुन हारिनि रावखौ रोंनानै थानायाबो मानसिनि थाखाय जोबोद गोनांथार बिदि बुंनानै गावनि बिमानि रावखौ बावद्रायबा जानाय नङा फंबाय गुबुन हारिफोरजों मिनिजागोन नंगौ आदा नों थारखौनो बुंदों नाथाय बे खासिया रायजोआव नों माब्रै हानि बिगोमा जानो हाखो आदा बेवहायथ' रावबो खासियानि अनगायै गुबुन हारिया हा मोना खासियानि नेमखान्थिब्ला जोंबो नेपालि नङा फंबाय खासियासो मानोना खासियाफोरनि हादोरा जाबाय बिमा गाहाय हादोर आंनि आफाया दार्जिलिंनि नेपालिमोन बिनिफ्राय बिमाया जाबाय खासियामोन जों उन्दै समावनो जोंनि आफाया जोंखौ दार्जिलिंआव लांदोंमोननो उनाव आइ थैनायनि उनावसो जोंखौ बे मेघालयआव लाबोफिनदों जाहैबाय उनाव आफाया गावबो जब्रा जानानै जों उन्दैयावनो थैलांदों औ दिनैसो मिथिबाय आदा बिनिखायनो नोंसिनि गोरबोआव बै दार्जिलिंनि आसार खान्थियासो हाबनानै दं औ फंबाय बेखौनो बुंनांसिगोन नङा होमबा आरो खोनासं फंबाय गुबुन रायजोनिफ्राय फैनाय मानसिफोरखौ खासियाफोरा दखारसो बुङो अब्लाथ' आंबो सासे दखासो औ नों सासे दखार सिखारदो कानसिया नेबाय दं बियो राजु मलाई बर' भाषा सिकाउनु बेखौ मोजां फेनला अरे पागले पर्खी पर्खी कागज देऊ म लेखिदिन्छु दाजु दाजु भनेको आदा कान्छी भनेको बिनानाव I love you. I love you भनेको म तिमीलाई मन पराउँछु बुझ्यौ नि लौ लौ कान्छी भनेको बिनानाव भात भनेको ओंखाम आई लभ यू भनेको म तिमीलाई मन पराउँछु राजु भनेको आदा कान्छी भनेको बिनानाव भात भनेको ओंखाम आई लभ यू भनेको म तिमीलाई मन पराउँछु म तिमीलाई मन पराउँछु म तिमीलाई मन पराउँछु म आइदै साला म तिमीलाई मन पराउँछु ओइ कान्छी म तिमीलाई मन पराउँछु अरे ओइ कान्छी मा जाखो आंनि बुंनायासो गोरोन्थि जादों नामा म तिमीलाई मन पराउँछु I love you okay I love you ओइ कान्छी कान्छी I love you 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 okay मा फाव जाखो बेलाय
आं ओंखाम बिनायाव आइलावसो बुंबाय माथो बेलाय राजुआ आंखौ थगायहरदोंसो नोंखौ आं मोजां मोनो होननायसो बुंनाय जादों जाबाय दानिया ओंखाम बिनाया माबासो जाबाय मा सानहाबाय दं ओरैनो आं न'नि फारसे गोसोखांदोंमोन दिनैनिफ्राय आं नोंनो सरदारनि बिबान होनोसै मा नों दिनैनिफ्राय सरदार जानो हासिगोन आं सरदार जाबाय आदा हे ना फंबाय खुलुमना नोंनि दुखुथिया गोसोखौ नुनानै आं दिनै नों फंबायखौ सरदार बानायनाय जाबाय दिलिप दाजु अर्गेनखौ सरदार बानायनो थाखाय जोबोद मोजां मोनबाय आं नोंसोर थादो आं थांदोनि दै जागोन दाजु अर्गेन जोबोद मोजां मोनबाय आं सरदार जाबाय आंबो जोबोद मोजां मोनबाय अर्गेन थांसै थ'दो लाइजाम सोरनि लाइजाम सिरि दिगदार दं सोरजिनो खोन्थाब्ला जागोन दे सोरनि लाइजाम आदा नोंनि नङा बे दैथु नादानिसो हाथरखिखौ गोसोखांना जेबो मुलाम्फा गैला सोरजि बे जे दानसेयाव रां खामायगोन इम्पसिबोल हाथरखिया बे जायगायाव फैला लारोमबाय मेघालय शालाजा हाथरखि नोमफे थांगासिनो दङ आं नोंखौ मोजां मोनो अर्गेन बुं अर्गेन नों आंखौ मोजां मोनो ना मोना आइ लाभ इउ अर्गेन आं नोंखौ मोजां मोनो जाम्बि आं न'खौ नङा आं नोंखौ मोजां मोनो आं नोंखौ मोजां मोनो आं न'खौ बुङोब्ला नों बैनाय अरगेंजों मिनिजागोनसो गानसि बाह बेसे गोजोनथाव बैनाय अरगेंजों हाबा जानानै नों बर'लेण्डआव ग्रें ग्रें रायजो जाहैगोन बोसोरनैसोनि उनाव नों सासे गथ'नि बिमा जागोन उन्दै गथ'आ राव रोंगोन आंखौ रायदावगोन उन्दै खुदियाखौ लानानै आंनि न'आव फैगोन साननैसोनि उनाव आंनि न'आव आलासि जानो फैगोन उन्दै गथ'आ आंखौ आमाय आमाय होननानै गाबगोन आं आरो आव बानायसो होननानै बुंगोन बे जायगानिफ्राय आं नोंखौ गारनानै थांनो हाया बायदि नोंनोसो ओंखाम संना जाम्बि बर'लेण्डआ नोंनि मेघालय बायदि नङा बियो बिफा गाहाय हादोरसो होमबा नों बाजै लाबोग्रोदो मा बिबायदि बोराय बैसोआव आं हिनजाव लाबावनो राजु ओइ बुलग्रा लों ओइ आब' हाबसे हरलायदोलै जोंहा गांबायलै फंबाय हाथरखिनि जुलाव मावो नामा जिराय गिलास गंसे हरलाय ओइ फंबाय मा नोंसिनि सरदारा बाक्सासे बेसेबां होयोब्रा जोंनोथ' बाक्सा मोनसेयाव 1500 रां होयो आदा
मात्र औ दस्रा सरदारफ्रा गांनैनि गांनै 2000 नंगौ नामा मानसिया नोंगौखौ बुङाबा नैखौ बुङो नामा बिग्रायनांगौलै बिग्रायनांगौ बिग्रायनायाव होआब्ला गांना होनांगौ नङाब्ला फायाफोरखौ एकदम दानफाय खोख्लैजोबनांगौ हाजोखौ बिदिब्ला गाबोननो जों लेबारफोरखौ लानानै जों बिग्रायगोन आदा बिग्रायगोन जों 1500 रांनि जायगायाव 2000 रां बिगोन आरो आन्दालन खालामगोन आदा आन्दालन माथो मानो होनब्ला एफा खस्थ' बोरै मावनोलै जों गुदुं सिङाव हाबनांगौलै आदा बन जालाजोबगोन बिदिब्ला ए सिमागा बारायानो बारा बहुद बारा बिखुङाथ' नायथावथारला जों मावगोन खामानिखौ दे फंबाय थांदो बिदि खालाम दे आरो जोङो गाबोननिफ्राय दावराव खालामगोन जागोन दावराव फंबाय बिदि खालाम बिलिर नोंसोर दिनै मानो खैला जावाखै दिनै मावा जों र' आच्चा बुंनाय बिलिर नोंसोर मानि थाखाय दावराव खालामदों जोंनो गुबुन सरदारफ्रा होनाय बायदि पाया मोनसेयाव 2000 रां होनांगोन अब्लासो जों मावगोन मा बाक्सासेयाव 2000 रां औ बियो माबोरै जानो हानो मा जादों अर्गें फायासेयाव 2000 रां होनो बिसोरनो नंगौ नामा औ बिलिर नों ओरै फैलाय सोर सुदारा फायासेयाव 2000 रां होदों नों बुंनो हागोन ना बिलिर सिनाया दाजु सोरबा सिनाय मोनि मानसिया बुंदों नों बेखौनो थार सानदों औ आं बेखौनो थार सानदों ननसेन्स हाब नों सग्रावना थै गुबुननि बाथ्रा लानानै फोरमान गैयालासिनो नों दावराव खालामबा जागोन नामा गुबुना नोंखौ थैनो होबा नों थैगोन नामा खोनासं फंबायमोन दिनैनिफ्राय नोंसोर गुबुननि बाथ्रा लानानै दावराव खालामोब्ला बे केम्पनिफ्राय खारनांगोन बे अर्गेंआ सोरनि मा जायो नोंसोर मिथिगौ बे अर्गेंआ सानसे समाव नोंसोरनि बिगोमा जागोन नोंसोर मिथिगौ मानो बुंसोजोबखो खोनासं बिलिर दिनैनिफ्राय नोङो गुबुननि खोथा लानानै बे केम्पआव बे खैला दानग्रा जायगायाव नोंसोर दावराव खालामबावोब्ला आं नोंसोरखौ गेट आउट खालामनाय जागोन नों आंनि बे जायगायाव बे खैला दानग्रा जायगायाव जायगा मोननाय नङा जागोन आदा दिनैनिफ्राय आं नोंनि खोथा मानिसिगोन औ आं बुंदों दिनैनिफ्राय आरो गासैबो रायजो राजाखौ बुंदों आं नोंसोरबो सोरनिबा खोथा लानानै दावराव खालामोब्ला नोंसोरखौबो बे जायगानिफ्राय आं गेट आउट खालामनाय जागोन जागोनलै आदा जागोन अर्गें बोलोग्रा फंबाय सोरजिखौ आं मोजां मोनो बे हाथरखिया मालै साला सुवादा गोरिब न'खरनि फिसाया ओइ आदा मा नोंनि खोथा लानानै आं दाजुजोंसो सोबा जाबाय मा दरमाया बारायसै नामा दरमा बारायनायनि बाथ्राया बाद दोन आं दाजुजों सोबा जाबायसो जाम्बासो नोंसोरो नेपालिजोंनो सोबा जादों नेपालिखौ जोना होनांगौ थफि गलायनाय जोनायनि बाथ्राया बाद हो आंसो मिथिगौ बेसे दुखु मोनदों बे रायजोफोरनि गेजेराव आं लाजि फोनांजादों मिथिबाय होद नोंसोरजों जानाय नंला आं थांनोसै होद जाम्बा नोङो नेपालखौ थाम जानानै थफिखौ बिथखारनांगौ होद नोंसोर मोजां मानसि नङा थां बाथ्राया बोरैबा जाबाय सोलोखौ गुबुन बाहायनांसिगोन नङाब्ला बेबायदि स्टाइलनि जानाय नंला थुदो बोलोग्रा फंबाय थांदिनि आं सानबेसे थाहैनांगोन आदा हेला अन्थाइया बेसेबां दं बेफोरखौ हिसाब खालामदो आरो लेबार खैजोन नांगौ बेफोरखौ नायनानै सप्तासेनि उनाव फैदो अर्गें ओजों फैलाय मानो
Prabin. दाथुम बेयाव सानबेसे थाहैगोन? हप्तासेल' थाहैगोन जाम्बि। थाब फैनो नाजादे। मोना। होमबा थादो दे, आं थांसै दे। थां। आं थांसै दाजु। थांदो। थादो दाजु। फंबाय समफोर थांनाय लामायाबो जाहालै सिदा थांबानो जागोन बिथिंसो नामा बेसेबां गोजान जागोन बे बारा गोजान नङा दाजु नों आलासिफोरजों रायज्लायदों बुंनाया सरि लेंहरनायसै सारजि ओरै फैलाय मा सानहाबखो दाजु जेबो सानाखै बिनानावनि मुङा मा मुंमोनलाय आंनि मुङा सोरजि आरो बियो आंनि फ्रेन्ड मिथिंगा सोरजि नोंसोर सोरखौ नागिरना फैदोंमोन हाथरखि होननाय जोंनि सासे लोगो बेखौ नागिरना फैदोंमोन औ हाथरखि सरि बे साननैसोनि गेजेरावनो आं नोंसोरनि हाथरखिखौ बै अख्रांनिफ्राय लाबोगोन नोंसोर थाथ' दे साननैसो नोंसोर जोंनियावनो थाथ'दो नाथाय मा दाजु जेबो नङा थाथ' दे नोंसोर जोंनियावनो साननैसो थाथ' आं हाथरखिखौ अख्रां सानिफ्राय लाबोना होफैगोन बारा लोंनालै दाजु जाबाय जोंनि न'खराव दाजु आरो आंल' सोरजि जों उन्दैयावनो जोंहा आइ आरो आफाया थैदों दाजुआनो आंनि बिमा आरो बिफा बायदि मिथिबाय बियो आंखौ जोबोद अनो नोंसा न'खराव सोर सोर दं सोरजि जोंहा न'खराव आइ आरो आफाबो दं गानसि आरो लोगोसे उन्दै समनिफ्रायनो जोंनि न'खराव खांजानाय सासे बिदा दं मुङा दैथुन गानसि दाजु नों मानो एसे जौ लोंना फैदों हमथाफै सोरजि सोर मिथिनो गानसि सोरनि बिखायाव मा गाराय दङ बिखायाव थानायमोनब्ला दरजा आं बिखाखौ बेखेवनानै नायनो हागौमोन सोरनि बिखायाव मा गाराय दङ दाजु नों मानो सानस'हायै बाथ्रा बुंदों आं मिथिगौ गानसि सोरनि मेगनाव माब्ला मोदै गगोन सोरनि बिखायाव दुखु दाहा जागोन बुंनायसै गानसि नों मोजां मोननाय अर्गेंआ जुदि माब्लाबा सोरबा सिख्लाजों हाबा जायो अब्ला नों माबायदि मोनगोन आं मिथिगौ गानसि नोंनि बिखाया गावस्रालांगोन नों दुखु गाबगोन अब्ला आं माबोरै गाबालासिनो थानो गानसि आंनि बिखाया थेर बेथेर जालांगोन आंबो गाबगोन गानसि सोरजि नों जाबाय आंनि सासे बिनानाव नोंखौ आं बिनानाव होननानै गनायो
दाजु फैदो सदार अर्गें अ मा जाखो जोंजों साब्रैसो लेबार फैबावदोंमोन बिसोरखौ जोंजोंनो लाखिनोसै नामा अ हा मानसि नामागौबालाय नोंसोरजों लाखिथ'दो जागोन दे अर्गें अ गाबोन फुङाव आं अ समफोराव थांफिननि लेबारफोरखौ नोंनो साननैसो नायथ'दो जागोन दे अर्गें अब्ला नों थाथ'दो आं जागोन थांनोसै बुंनायसै सोरजि नोंनि रजेनि मोजां मोननाय आखल आखु बेफोर माबायदि आंनि रजेया जोबोद मोजां समायना गुरै आखु रावा रैसुमै मावनाय दांनायाव मेंनो रोङै सासे जात बर' जोहोलाव मोजां जोबोद मोजां नोंनि रजेनि आखल आखुजों आंनि रजेनि आखल आखुजों जोबोद गोरोबदों थौ सोरजि न'आव थांदिनि थौ एकान्सि एकान्सि दाजु नों फैबाय नोंसोर सानैजों गोसो गोरोबलायबाय नङासै सोरजि औ आदा कान्सिजों आंजों जों सानैजों दिन